आंनि अननाया बेसेन गैया नामा रजे? मोजोमसे जिउखौ लानानै होदोंमोन आं रजे नोंनो आंनि बेसेन गैयै अननायखौ। सानदोंमोन आं रजे नोंखौ लानानै गोजोन संसार जालांनो। नोंनि अननायजोंनो आंनि मोजोमसे जिउआ बेसे खुसिमोन। नाथाय दा फैमाल खालामलांबाय नों रजेआ आंनि जिउखौ गोदाव सोराव। आं मिथिमोनासै रजे नोंनि सायाव आं मा दाय मावफ्लांखो। फोरमायहर रजे नों आंनो लाइजामनि गेजेरजों। दाबो नेनानै दं आं नोंनि लाइजामनि फिननाय मोनगोन साननानै। आंनि अननाया बेसेन गैया नामा रजे? आंनि जिउआव हाजासे थिदोंमोन आं रजे नोंनोनो होनो गोरबोनि अननाय। सुजुदोंमोन आं नोंनि थाखायनो दोंसे गोदै खन्थाइ। जेबोला फैगोन बै नोंनि आंनि जुलियाव खननो थाखाय रैसुमै गारांजों। दाबो फोरमायहर नों सना आंनि सिगाङाव नोंखौ आं दाबो मोजां मोनो आरो बावाखै होननानै। अबोला गोजोन मोनगोन आंनि बेसेन गैयै जिउआ। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन। बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।